गिबियावनो गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव बरायनानै लाबाय। दिनै नोंथांमोननो आङो मोनसे गाज्रि खौरांखौसो गिबियावनो होनो आखायाव लादों। बे गाज्रि खौराङानो जाहैबाय मानगोनां NLFB नि आर्मि चिफ बिथां एम बाथाखौ उदालगुरि पुलिसा क'क्राझारनिफ्राय एरेस्ट खालामफिनबाय होननानै खौरां बिजोङाव फोसावदों। दा बे खौरां बिजोङाव फोसावनाय बायदिब्ला एबा बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोङाव फोसावनाय बायदिब्ला बिथांखौ रां दाबिनायनि अजदाव एरेस्ट खालामदों होननानै फोरमायदों। नाथाय बे खोथाया बेसेबां सैथो, मानोना बे खोथानि सायाव दासिमबो आसाम पुलिसा खुगा बेखेवाखै जे बिथांखौ मानि थाखाय एरेस्ट खालाममारनाय जादों। NLFB नि दैदेनगिरि एम बाथाखौ आसाम पुलिसा हमबाय होननानै मिन्थिनो मोन्दों। उदालगुरि पुलिसा क'क्राझारनिफ्राय एम बाथाखौ हमदों होननानै मिन्थिनो मोनबावदों। रां दाबिनाय अजदाव बिथां एम बाथाखौ हमदों होननानै माखासे खौरां बिजोङा फोसावदों। नाथाय मा जाहोननि थाखाय पुलिसा हममारदों, दासिम बिनि सायाव गुबै खौरांखौ मिन्थिनो हानाय जायाखै। मानोना सिङाव गोबां बाथ्रा थायो। जोङो नुबोबाय थादों सिगाङावबो बेबायदिनो सोरबा राजखान्थि दैदेनगिरि, सोरबा बिग्रायारि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनखौ इलेक्सननि सिगां समाव बायदिसिना हारासास्ति खालामनायखौ जों नुबोबाय थादों। दा बे खोथाखौ उनावसो जों मिन्थिसिगोन, मानोना बे खोथानि सायाव, बे केसनि सायाव दासिमबो आसाम पुलिसा बेखेवथि होआखै। जियानो जाया मानो बर' हिसाबै गोसोखौ एसे दुखु मोनदों। बेफोरबादि जानो नाङामोन। गासैबो बिग्रायारि बिथांमोनखौबो साबधान जानानै थानो थाखाय आं गुरैयै खावलायबाय। गुबुन मोनसे खौराङा जाहैबाय सेन्देलनि माला गानहोबाय। आरो बे सेन्देलनि मालाखौ सोरनो गानहोदों? जायफोर बिथांमोनहा बै गुवाहाटियाव जालांनाय भाइरेल भिडिअनि लोगोसे लोब्बा दं, बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा सेन्देलनि माला गानहोदों। खारन जाहैबाय बिथांमोना उन्दै हिन्जावसा गथ'फोरखौ लांनानै बेबायदिनो गाज्रि खामानियाव थिसनहैयोमोन रांनि लबाव। दा बे जोबोद दुखुनांथाव जादों जोंनि बर' हारिनि थाखाय। दा बिथांमोनखौ सेन्देलनि माला गानहोनायखौ जोङो माखासे भाइरेल भिडिअनि गेजेरजों नुनो मोन्दों। दा बेखौबो एसे नायनानै लादिनि। आरो उन्दै गथ'फोरखौ बिजनेस खालामहैनो। दा बे सेन्देल गानहोनाय साजानि उनावनो बिथांमोनहा गावसिनि बे गाज्रि खामानिखौ नागारसिगोन नामा? बाथ्राया बेसो जादों। ओरैनो बाथ्रायाव बुंनाय दङ, खि जाग्रा मोसौआ खि मोनामोब्लानो खिखौ नागिरनानै जाखायो। नाथाय आं सानो बिथांमोना बे आखुखौ गारनो हागोन ना हाया। आंथ' माने बुंनो लुबैनाया बेसो, गारनांगौ, बेबायदि आखुखौ नागारनांगौ। मानोना बेफोरबायदि आखुथायनि थाखायनो जोंनि हारिया दासिमबो गोबां गोग्लैसोनानै दङ। आरो देरफुनाय लाइमोन हिन्जावसा गथ'फोरनि लाइफखौ बरबाद खालामना होनाय जायो। हागौब्ला दस्रा मोजां राहा दिन्थिनानै होनो नाजानांगौ। हानायमानि बेफोरबायदि गाज्रि खामानिनिफ्राय मानसिफोरखौ बोखांनानै लाबोनानै मोजां खामानियाव थिसननानै थाखा फैसा खामायनायनि लाइनफोरखौ हायोब्ला दिन्थिना हो। नाथाय जाय खामानिखौ मावोब्ला समाजनि, हारिनि एबा गासै हादोरनिनो बदनाम जायो, गावबो बरबाद जायो, बेबायदि खामानिखौ मावैयानो मोजां। बेनिखायनो आंनि मोनसेल' रिकुवेस्ट, जाय बिथांमोनहा दासिमबो बेबायदि खामानियाव लोब्बा दं, बिथांमोनहा गोख्रैनो बे खामानिखौ नागारदो आरो मोजां लामाजों आगान सुरदो। जाथिखौ, हारिखौ, समाजखौ मोजां खालामनायाव नोंथांमोन बयबो हेफाजाब होदो। CEM बिथां प्रमद बर'आ फोसावदोंमोन जे BTRखौ सुइजारलेण्ड खालामगोन होननानै। दा बे सुइजारलेण्डनिनो मोनसे नुथायखौ जोङो खेबसे नायनानै लानि।
मोरे ভালোবাসুন সবুজ চাই দিয়া হ্যাঁ মোরে ভালোবাসুন प्लिज गारिजों मोरे हेडफोन लगाय बे भिडिअ'आव जों थारैनो सुइजारलेण्डनि महरखौ नुनो मोनमारदों। ओरै वाल सेर सेर बिबार बारि दं, लामा लामा अन्थाइ सेनग्रेबेल माबा माबि दङ, जोबोद समायना लावथुब लावथाब आरो माखासे मानसिफ्रा बिराद खामानि मावदों खदाल लानानै। सुइजारलेण्डआव बेबायदिनो जाखायो खोमा, जोंथ' थांफेराखैबो। दा जोंना CM बिथाङा सुइजारलेण्ड होननानै बेबायदिनो फोसावखाबायबा जों बिदिखौनो सुइजारलेण्ड होननानै साननानै लानांगौ जाहैबाय। आसल खोथाया जाहैबाय माने बिथांमोना सरकारनाव जावले जावले खुथार खुथार बुंसेयावबो गावसिनि लामाखौ बानायनानै होजायैनि बिथांमोनहा गावसोरनो फैसा खरसा खालामनानै गावसिनियाव हाबग्रा लामाखौ बानायनानै लादों। जेखियानो जाया मानो बे जादों जाहैबाय उदालगुरि जिल्लानि भेरगाव 32 नं समस्ति, जाय समस्तिनि बिगोमाया जाहैबाय मानगोनां EM दावबायसा बर'। दा बिथांनि समस्तियाव बेबायदिनो परिबर्तना जागासिनो दं। दा सुइजारलेण्डना बेबायदिनोखा खोमा, बेखौथ' आं गोबांथार बुंला। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। जाय जाय बिथांमोनहा भिडिअ'खौ जोबजासिम नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।